बिरा ब्रह्म आगोल बिपिएफ सरकार थानाय समाव जोङो जेबो मोननाय जायाखैमोन जोङो दा बे बिपिएफ सरकार थानायाव जोङो 25,000 हेल' मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एक्स एनडिबि फ्रा दिनै जोबथे साननिफ्राय उदां जादों आरो बे उदां जानायनि सायावनो दिनैनि गुबै टपिकआ रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय एक्स एनडिबि फोरनि जिउनि जारिमिननि बागै दिनैनि बे भिडिअ टपिकआ रायजोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो जोबजासे नायनानैसो नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर दिनै माखासे एनडिबि फ्रा जे 10 बोसोरनिबो बारा जोबथेसालियाव जोबजानानै बा NIA केस नांनानै बिथांमोना गावनि न' फारसे बेलावहाय दिनै गबोनो हादों आरो बिथांमोना गबोनो हानानै बिथांमोना सरकारनिसिम साबायखर बावदों आरो सरकारखौ साबायखर बावनायजों लोगोसे दिनै दुखु मोननायबो फोरमायदों रायजोफोर दा एक्स एनडिबि फ्रा दिनै जोबथेसालियाव जोंनि बर' हारिनि थाखायनो बर' जातिखौ रैखाथि होबोनायजों लोगोसे आखायाव हाथियार लानानै बिथांमोना संग्राम खालामनायजों लोगोसे दिनै सरकारनि नोजोराव NIA केस नांनानै बिथांमोना जोबथेसालियाव जोबजाहैदोंमोन रायजोफोर दा बिथांमोना गमामायैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनानै दिनै रिक्वेस्ट खालामदों खावलायदों सरकारनिसिम आरो मा खावलायखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ नुलांनो मोनगोन अब्ला रायजोफोर बिथांमोना खावलायदों दि जे जोंनि न'खरा दिनै गोरिब न'खर आरो बे गोरिब न'खराव दिनै सरकारा एसेसो अनसुंथाइ होयोब्ला जोङो जिउनि हान्थिनाय लामायाव बा जिउनि संसार जालांनाय समावहाय जे जों माबा मोनसे मोजां मददफोर मोनो खोमा होननानै सरकारनिसिम रिक्वेस्ट खालामदों लोगोफोर दा दुखुनि बाथ्राया बिसोर रायजोफोर दिनै माखासे एक्स एनडिबि फ्रा जोबथेसालियाव 10 बोसोरनिबो बारा बिथांमोना जोबथेसालियाव जोबजाहैनानै बिथांमोना न' फारसे फैदोंमोन आरो न' फारसे मोनफैनायाव बिथांमोना गावनि असे हिनजाव बा असे बिसिखौ दिनै नुफैनो मोनाखै दुखुनि बाथ्रा फोरमायदों दिनै जोबथेसालियाव जोंनि हारिनि थाखायनो जोबजाहैनानै बिथांमोना दिनै गबोदोंमोन नाथाय गबोनायावहाय दिनै गावनि असे बिसिया दिनै हौवाखौहाय बा फिसायखौ जोबथेसालियाव 10 बोसोरसिम नेनो हायैलाय बिनि थाखायनो दिनै बिथांमोननि बिसिया गुबुन हौवाजों हाबा जाहैबाय रायजोफोर बा गुबुनजों दोनखारलायबाय रायजोफोर आरो दा बाथ्राया बेसो दिनै एक्स एनडिबिआ दिनै गावनि न' फारसे मोनफैनानै गावनि असे बिनानावखौबो नुफैनो मोनाखै बे असे बिनानावा गावनि बिदानि दुखुखौ सहायनो हायैलाय स' बिनिखायनो बिनानावा दिनै लोरबां जानानै जिउ गोमालांदों होननानै गावनि असे बिदा एक्स एनडिबि जे NIA केसनिफ्राय उदां जाबोनाय बिथाङा दिनै फोरमायदों आरो जोंनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेरजों गासैखौबो बाथ्राफोरखौ बुंफुरनायखौ जों नुनो मोनदों अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे एक्स एनडिबि आदानि बुंनाय बाथ्राफोरखौ आरो बिथांमोननि जारिमिनखौ नोंथांमोना खोनासंलांदो अब्ला आङो स्क्रिनाव होबाय आंहा फेमिलि दंमोन नाथाय फेमिलिया गैला 10 बोसोर 6 मास 5 मास जाबाय बेनि गेजेराव आंनि फेमिलिया नेनो हायासै बे गुबुनजों हाबा जाहैबाय दुखुनांथाव बाथ्रा आं लोगोफोरखौ लोगो मोनफैजोबबाय न'नि बिमाखौ लोगो मोनफैबाय आं बिनानावा थैबाय बिनानावा आंखौ नेयै नेयैनो बिदानि दुखु दाहाखौ सहायनो हायैयाव बेमार जानानै थैलांबाय सरकारा जुदि अननानै माबा मोनसे खालामनानै होयोब्ला आं बिराद गोजोननाय मोनगौ जाहाथे आं फेमिलिखौ नायनो हायो दिनै बिमाया बेमार सुगारजों रानख्रेबलांजोबबाय दा आङो न'निफ्राय ओंखारनो साइकेल गंसे गैया थाखा फैसा गरसेबो गैया सोरबा जुदि आंखौ अनसुंथाइ होयोबा आं गोजोननाय मोनगौमोन आरो दा बिनि सायाव माने जोंनि केसखौ डिसमिस खालामनानै होआखै माने बे केसखौ जायफोर आरो दा नै निर्बासन फैगासिनो 2 मासल'सै दानि थाबाय थानाय रुलिं गभर्नमेन्टआ जुदि नेक्स्टआव बा सोरबाया नेक्स्टआव जि सरकार फैया जोंनि केसखौ फोजोबनानै होनांगोन नङाब्ला जोङो बे केसनि थाखाय आरो जोङो मालाबा वारेन्ट थिखांगोन जों फैसा गैया कर्टआव थांनो हाया दा बेफोरनि थाखाय बुहुत झामेला जागोन वारेन्टआव जोंखौ हमनानै लांगोन नंखायनो जायखि सरकार फैया बे बिथांमोनहा जोंखौ नायनांगोन आं बेखौ खावलायो आरो अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय नुखाबाय नङा होनब्ला दिनै एक्स एनडिबिआ दिनै गावनि जिउनि जारिमिन लोगोसे हारिनि सेन्टिमेन्टजों लोगोसे मेथाइ खननाय गावनि असे बिनानावा बोरै जिउ गोमाखो गावनि असे बिसिया दिनै गावखौ नेनो हायैलाय आरो बे नेनो हायैयाव दिनै गुबुनजों दोनखारलायबाय आरो लानानै खारलायनायनि बिसय दिनै बे एक्स एनडिबिआ दिनै जोंनो गुवारै फोरमायनानै होखाबाय नोंथांमोना थारैनो खोनानानै बुजिखाबाय आरो नुखाबाय आरो मिन्थिखाबाय
दा बिनि बेलायाव नोंथांमोना सरकारनिसिम बिथांमोना अनसुंथाइ मोननांगौ ना मोननाङा आरो न'खर जानो थाखाय बिथांमोना रांफोर मोनो ना मोना बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। स' रायजोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।